Oi, Bahubali. 그만둘래 등산해 좀 봐. Sudah jagoan sih. 마부타를. Lega hot. Gue bugdo bawa merah. Sip bugdo bawa. Matam जाबाय नै लोगोफोर. नास्रायफोरखौ गोगोमखा. Ayo. Acuna sini. Enzor जावनो नागिरदों लोगोफोर खदाल उनगासिनो दङ। मेगनाव हाबगोन दे जेनेबा। जोङो एन्जर जावहैनो नागिरदों लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनै एन्जर जावहैगोन आरोखि ना मोनोना मोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद गोबावसै माने एन्जर जावहैया ओमफ्राय नागिरनासो जावनांगोन आरोखि ना अबाहाय जावहैनाय जायो नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि इन्टारेस्टिं लागावगोन दिनैहाय बिराद गोबावसै मोनजायैयाबो खख्लायनोसै दिनैहाय फाटा फाटि नायलांबायल' था लोगोफोर गयिनि बायदि एसे दै सोमनानै लाग्रोखानोसै नै दै सोमबा माने टाइट जायो नालाय नैबे माबाया गवा जों एसे दै सोमग्रोखानोसै नै गोबोरखि गग्रासो एसेयावनो गोबोरखि सिथाबजोबनानै दङ बोरै बुंनांगौ दे बेलाय नागिरै मोनफैजेनबाय नै लोगोफोर बाथोनखौनो बिलाय नै बेजों कानेक्सननि गोजा जाजोबदों बेयावनो दङ बे बाथोनखौ गुदुं बिलाय नै नैबे गोदान खुरलिनाय नै गोदान बारजिन खुरलिथारदों माइ ओरैबो दङ नै बोरै गोदान खुरलिनाय नुदोंलै नैबेहाय बाहाय दंलाबायो खुरलिलाबायदों नै बाथोनाखै ना बेखौ बोखारनोसै लागावनोसै दे आक्रमन ओइ बाहुबली दासो खुरनायनि बियो दासो गोदान एकदम गोदान खुरलिदों खुरनाय ओरैबो दंमोन ओइल' नैबेयावबो खिन्थु एन्जरासो बाव सिंगेल जागोन सिंगेल ह जबि ह मोनबानो जाबाय अरलाब गोरा गुदुंखौ आन्दायगोन ना नङाब्रा नै बेलाय रा गोदान खुरनायमोन गोमोनसो नै गोदान खुरनाय नै हिन्जाव गुदुङा नै अबो गोदान खुरनायमोन नै बे फिसासो एन्जरा मिथिबाय मैखोम गोदाना बोरै मोनलाय खुरलिनाया जानाय नोरैसो ओइ गुदुङा जय बाबुराम न'आवसो बायबो जोबालै बेलाय गोदान खुरनायाव बिदिमोनलाय एन्जरा फिसासोलै बिदियावबो गिदिर थायो र' फिसायावबो माबायाव गुदुं फिसायावबो गोदान गोदान नै बासामबाय दा मिथिखागौरा बासां गुदुं बिदि मोनसै होननानै मोनाखै गुदुं मोनाखै ओरै गैला बे बासाल'खा ओमफ्राय ओरै गाहायजों दं नैबिजों नै बिजों दं गुदुङा खसायदों गाइस हाब 10 बोसोरनि उनाव दिनैसो एन्जर जावदोंलै गयथिबो ओरैनो फोजोबखासो सिंनि फोजोबदो बाबुराम खदा बेजों फैगोनसो नंबावदोंमोन आं एन्जरखौ बेजों गुदुं दंमोन ना बुरल' होनबानो बिदि दानस'नि दे एफा ससे जावलानै एन्जरखौ मोनो गोलाव जावखला गोलाव लं जाया होसो थांबाय दां गोमानोसैलाय 등जानायाव बिदि मोनबाय मा जाखो मोनबाय बेखौ ओरैसो बिदि नङा फैगोनसो गैबावलै ना गुदुङानो नांहैदों मालाव नांहैदों गिदिरा हनै लांजाय लांजाय नै गले ले लांजाय हनै गांसो आंनाव नाङालै गिदिर ना फिसारा फिसासो होनदां माबासो बेयो फुवान फुवानसो नै थाबावगोन मासे बिमाया अबाव थाबाय जावलाय सिखा
मावसुंदासो बे खारनायसो बे जुदा जागोनानसो मा बुथारो ना मायो बुथारनोसै उफाय गैया खबाइ लाबोनांगौमोन ने गोथां लानो सयना होद सोरबा बोग्राथार दिरुं गैया खानायसै दंबावयो गैला एन्जर गुदुंखौनो नागिरबाबो मोना गासिमोन आलासि बेसेबांबा गुवार दुब्लियाव दङ नै मासेल' मोनदों दाबो एन्जरानो गैले नुला आजिखालि मुलि होनानै बुथारजोबसै अबावथो एन्जर थाबावनो एन्जरफ्रा मालाय आं सलियाबो गुबुनबो नुगारालै साला बाथा सिरा देर गोजासो नै गोदो गोरलैयाव सयथा सार जावोमोनरा जोङो दानलाय गैले नायलांबावनायसै ओरैहाय दोरज'नि फिथाइया गोदै जायो आंखौ बुंथ' दा हरखालै एन्जर मोनैनि मा होनो ना बोनैसैलाय ना ससमा जावनो थांगासिनो दङ ससमा सोरनाव बिसिनाव बोरो मानसियालाय ससमा जावहैनो नागिरदों गाइस ना बोननो एन्जर जावहैनाया मोनासै नालाय बेनिखायनो ना बोनैसैलाय आरोखि मोनाब्ला नायगोन दा गोबोरखियावसो नै सस्रमायाबो गोबोरखियावसो नागिरनांगौ मेरला दंबावो हाजार थागोन हाजाराव नायब्रा नोङो सिङाव जावदों नों सिङाव मासे नुजेना नुजेना सोरबा हारसानिसो ना ओमफ्राय रायहरबा रायबाय बैजों दंमोन गैया मासेबो बेसेबां मोनासिमब्रा मोनामबाय गेसाव बुदां खम मासेबो गैया हनै माथो गैया खानसिबो मोनजायोरा दाङालां जायाबो दाङाबो रायबा बायहेरायावनो जावगारमोन ना गुदुं दङ ओरैनिफ्राय जावनाय ओरैनिफ्राय गुदुं नुबाय र' नैबे नै सस्रमायाबो गुदुं नागिरलायनांगौ आरोखि आं देखायनो दे जावनानै देखायदो खाथ्रा जावखायो बेयो सस्रमा जावगासिनो दं नै सस्रमा नागिरदों माथो हाजार थानांगौ बाव हाजार होयो जोलैयानो गैया हनै बंस'आनो गैनाया जानांगौ बिदिलाय 20थासो मोनजायोलै बे एफा बिदि जावनाङालै सार बाबु एब्राना नागिरलाय बाव एब्राना नागिरलाय होद दे नागिर मा नाम ओरैसो थागोन बे मोनथाय बर'फ्रा स्टेन जालायना नामा मोनथाय बर'फ्रा जाहैदों नामा गैया हाजाराव गैया चलो ससमाखौ बिदिसो नागिरो राया दा खुरि ससमा सिनाय ससरमा लागिसै लामा होनगासिनो खुरि गुग्रियासो ना नाय ए गुग्रि लाखिसै लामा ओरै उल्था थांखोरा मोनखायो नै मासे मोनजेनबाय देखो गाइस अभी हम ससरमा ढूंढ रहा है मछली पकड़ने के लिए हम ससरमा ढूंढ रहा है उरगासिनो नालि औ निबो थागोनलै रिबियारि नैबे एसे देन्जार मेजरा नै माने दासो मेरला नै आं दाना गेजेरावसो दं होननानै आरो गेजेरावसो जमा जानानै दंजोबो बैलाय हनै बै सिङाव हाबलांबायलै नैबे हनै दंबावोमोनलै 10थासो जाखाबायदां 10थासो थोआलै बिराद बुरजा नांगौ बोरसियाबो देन्जारसो दामिसो दामि दाखोलैखालाय दाम खमनिजों जोङो बोना
नै सस्रमाया नायदो ए देरलेट जाबाय ए रायबावबायसो टिभियाव नुयोना बेबायदिजों ना बोननाय बेखौसो नै जोङो बेजों बोनगोन आरोखि ओमफ्राय माला लाखो दे बिसोरनि दे फटाफट दिनै बोनसिजोबगोन नाखौहाय जासिनोसो होनलायबाय बोनसिजोबगोन दिनै मना फैनानैसो लाबोगोन दिनैहाय प्लास्टार आरोखि ना ओमफ्राय बे सिङाव गब्लं गब्लं दङ बे सिङाव नाया हाबजोबनानै थायो बोरसिखौल' सोहरनानै दोननांगौ Hah? Ayo, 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 dun. Masih nih guys. Ciao, tanang. Zui berapa sih? Masih mau boy. Ayo. Ada. Ayo. नै नुबालाय गोगोम खालाय नास्राय आदै मोनोलै सयथिबो देखा हट बै बोगदोबावबायमोन रा खेबसे बोगदोबावबायमोन ओइ साला र मोनबावबाय नै माथाम जाबाय नै लोगोफोर नास्रायफोरखौ गोगोमखा बोलायबायलै दंना गैया गलांबायसो मासे मानैसो मोनबानो सेरसे जासिगोन बेयो नै जा गिदिरखा आयौ मेंबायलै सेरसे जाथारसैमोन गासिमोन मासेल' नांसिगौ होमबानो सेरसे जासिगोन